गिदिर खौरां जम्मु काश्मीर दरयाव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव सासे मावख'गिरिजों लोगोसे साब्रै रौनिया जवाननि जिउ खहा। नंगौ, फिन आरोबाव जम्मु काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय। काश्मीरनि दरा जिल्लायाव उदखारि आरो भारतारि रौनियाफोरनि गेजेराव गुलि गावनायनि मोगा-मोगि। खौरां मोननाय बायदिब्ला उदखारिफोरनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जानाय रौनियाफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय साब्रै रौनियाफोरा देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। गुबुन फारसेथिं भारतारि रौनियाफोरनि फिन गुलि गावनायाव साथाम उदखारिफोराबो जिउ गोमादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गोबां उदखारिफोरा दरा जिल्लानि हाग्रा ओनसोलाव थाखोमानानै दंमोन। नंगौ, जम्मु काश्मीरनि दरा जिल्लायाव थांनाय सान एबा समबारखालि जम्मु काश्मीरनि दरा जिल्लायाव गोबां हाथियार गोनां उदखारिफोरजों मोगा-मोगि जानायाव सासे मावख'गिरि आरो सासे पुलिसजों लोगोसे साब्रै रौनिया हान्जानि जवानफोरा जिउ गोमायो। मोनथिनो मोनबावनाय बादिब्ला बे गाग्लोबनायखौ पाकिस्तानजों मदद होजानाय उदखारि हान्जा जैश-ए मोहम्मदनि मोनसे सायखं हान्जा काश्मीर टाइगार्सआ लादोंमोन। बे उदखारिफोरजों मोगा-मोगि गुलि गावनाय जाथाया जादोंमोन जेब्ला जम्मु काश्मीर पुलिसनि राष्ट्रीय राइफल्स आरो स्पेशल अपारेशन ग्रुपनि रौनियाफोरा थांनाय समबारनि मोनायाव दरा नोगोरनिफ्राय 55 किल'मिटार गोजानाव देसा हाग्रा ओनसोलनि धारीगढ़ उरारबागियाव जय बेंखननाय आरो नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।